जेलाव आंनियाव फैबाय थादों रायलायदों खोन्थादों माबायदि खालामनो नागिरदों नाथाय जोंहा आं बुंदों जे नोंथांमोना आंखौ लाइफार होबाय आं दिनै जेलाव दं आंहा मा बुंनांगौ दं बेनिखायनो जायफ्रा बाहेराव दं जायफोरखौ जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि जेनेरेल एसेम्ब्लिया थान्दै महरै सायख'ना हरदों साबा बिथांमोनजों जेसे हायो रायलायबानो जाबाय बेबायदिहै आंनिफ्राय बुंबाय थादोंमोन थेवबो आंखौ लानानै थांदों आरो बेबायदिनो जिफोर थामथिम खालामबाय बेफोरखौ जोंबो मोजाङै बिजिरजों नायदों आरो सम खाबुखौ नायनानै समनि थासारिखौ नायनानै समखौ नायनानै जों गासैबो दिल्लीयाव जायफोरा दोंहैयोमोन रायलायलायनानै जों जाथोंसै फोजोबथोंसै बे जोंनि नांनायखौ बिनि उनाव आरो गोदानै नांनाया जोबनो गैया जों बबेजों माबायदि नांलांनो हायो जों नांलांफिनबाय थानो हागोन होननानै जों थि लादों आरो बेबायदिनो जोंनो NDBPनि बिथां सोमखोर गोबिन्द बसुमतारियाबो फननि गेजेरजों रायलायहरदों मारै जागोन बोरै जागोन मा खालामनाया मोजां प्रमद बर' एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो रायलायहरदों धीरेन बर' बिथाङाबो रायलायहरदों बे जों गासैबो फननि गेजेरजों जों रायलायलायनो मोनाबाबो दिल्लीयाव जियानो जाथोंसै मोजां गाज्रिखौ जों सानना लाब्लानो मा मोनदों मा मोनाखै बेखौ सानना लाब्लानो जों एकर्डखौ खालामनानै जि मोनदों बेफोरखौनो मोजां मावलांनानै आरो गोदानै सानफिननानै दावगालांनो हागोन होननानै जों गासैबो थांनाय 27 जानुवारियाव इन्डियान प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि आशीर्बादाव बा बोराव आरो इन्डियाननि नखर बिफाननि मन्थ्रिनि प्रेजेन्सआव NDFB मोनब्रैबो एबसु आरो लोगोसेनो UBPO आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे जारिमिनाव मख'जाथावै बर'नि गेजेराव थामथि गोरोबथाया जालाङो ओंखायनो आं दिनै बेखिनि समाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो इन्डियानि हम मिनिस्टार अमित शाह आरो लोगोसेनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो फाइनान्स मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय गासैबो इनिसियेटिभ लानानै बे एकर्डखौ एबा गोरोबथाखौ सुक्तिखौ जाफुंहोनायनि थाखाय आं बिथांमोनखौबो साबायखर बावो आरो लोगोसेनो गासै जोंनि आफादनि दैदेनगिरि मावथिफोरखौबो आं बे जोंनि सावरायनायाव धैर्यजों थानानै हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय आरो बे गोरोबथाखौ जाफुंहोनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ जायफोरा जोंजों बे नांगौ समाव गसंफाबाय थाबाय आरो हेफाजाब मदद होबाय आरो बे गोरोबथा खालामनायसिम नोंथांमोना जोंजों थाफाबाय बिनि थाखायबो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दिनै आं फोथायदों जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिया जोंनि बे हादाबसायाव ओनसोलाव आरो जोंनि हारिनि गेजेराव जोंनि गासै मानसिनि गेजेराव गोजोननायखौ लाबोगोन खौसेथिखौ लाबोगोन आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै आं फोथायदों जों जि सुक्ति खालामदों बा गोरोबथा खालामदों बे गोरोबथाया जोंनि हा जोंनि मोन्थाय आरो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाय बेखौ रोखासिन खालामगोन बा रैखा खालामगोन फोथायदों बे एकर्डनि गासैबो लिरनायफोरखौ जुदि आसाम सरकार आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि रोखा रोखायै मावफुङोब्ला फोथायदों जोंनि बे बर'लेण्डआ जोंख्लाबगोन आरो जों दावगागोन मानसि महरै हारि महरै आं फोथायदों जों जोंनि हायाव जों जोंनि सिनायथिदों जोंनि साननाय हनायजों जों बे बुहुमनि बिखायाव खर' गोजौ खालामनानै बिखाखौ फोद्दा दैखांनानै जों थांनानै थानो हागोन होननानै
जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुबैदों गेदेमा रायजो राजा नोंथां sovereignty मा बिलाय जों जेब्ला डिक्शनारियाव नायगोन बिनि ओंथिखौ अब्लाना जों नुगोन जे complete independence complete जायफ्रानो माने गासैबो बिथिंनिफ्राय उदां बेखौनो सर्वभौम बा sovereign होननानै ओंखाय जों दिनै गासैबो बिथिङावनो जों साफाबो sovereign जानांगोन sovereign is not that sovereign is not something that it is given by others sovereign complete उदांस्रिखौ जों बिनानै गुबुननिफ्राय मोनगोन बे नङा उदांस्रिखौ जों गुबुननिफ्राय बिनानै मोनगोन बे नङा रावबो होआ जासिनानै नो लानानै रावबो बेखौ गावबा गाव हारसिङै थांनो थाखायबो गाव गावनो लानांगोन गाव गावनो बेखौ हास्थायनांगोन बेनिखायनो दिनै जोंबो बे कर्टआव नेबाय थायालाब्लानो NDFBनियाव नेबाय थायालाब्लानो एबसुनियाव नेबाय थायालाब्लानो BPFनियाव नेबाय थायालाब्लानो सोरखारनियाव नेबाय थायालाब्लानो जों गासैबो उदां जानो हानांगोन उदाङै जों थांना थानो हानांगोन थामहिनबा जों जोंनि मेलेमजों जों थांना थानो जों खामानि मावनानै गासैबो बिथिङावनो जों दिनै उदां जानो हानांगोन सासे दिनै गथ'आबो गावनि बिमा बिफानिफ्राय उदाङै थांना थानो हानांगोन रांखावरिनि बिथिङाव बा गुबुन राजखान्थिनि बिथिङाव जों उदां थांनानै थानांगोन अब्लासो जों दिनै उदां होननानै बुंनो हागोन दिनै जों बुंनो हागौ इन्डिया इज ए sovereign country इन्डिया दिनै sovereign country खिन्थु दिनै इन्डियानि मानसिफ्रा मोनजायाखै मोनलोङाखै इन्डियायावनो बयनिख्रुइ बारा गथ'फोर दङ दिनै मोनजायैनि हामख्रम हुख्रम बेगें नुजोबनाय पृथिबीनि गेजेराव लाख-लाखनि नङा खौटि गथ'फोरा दिनै मोनजाया malnutrition biggest in the world सर्वभौम जानानै मा जायो जुदि बिसोर गथ'फोरा जुदि उदां थांना थानो हानायनि खुनु राहायानो गैया मोनजानायानो जुदि मोनजानो हाया दिनै जोंनि खेत्रआव जों बेनिखायनो दिनै आंनियाव आसा खालामालाब्लानो NDFBनियाव आसा खालामालाब्लानो बा गुबुन आफादनियाव सरकारनियाव आसा खालामालाब्लानो जोंबो साफा बर'यै माबायदि sovereign जानो हागोन स्वाधीन जानो हागोन उदां जानो हागोन थांनानै थानो हागोन जों बेखौ नाजागोन आरो जों जुदि साफ्रोमबो बर'आनो जुदि उदांब्ला थांनानै थानो हायोबा जोंनि मेलेमजों जोंनि मावनायजों जोंनि दांनायजों अब्लाना बे बुहुमाव जों दिनै जेरैखि जाया उदाङै थांना थानो आरो जोंनो होनांगोन गेदेमा रायजो राजाफोर दिनै जों जि मोनदों जों दिनै हास्थायनानै गोहो बोलोजों आरो बेबायदिनो जों हास्थायो अब्ला जों मोनगोन दिनै सिमां बायदिमोन बर'फोरनि थाखाय जायफ्रा नासय जानानै सुख जानानै आलाय सिलाय जानानै दं जोंहा जेबो गैयामोन खिन्थु जोंनि नांनायनि गेजेरजों बर'फोरनि नांनायनि गेजेरजों दिनै BSC जोनोम जादों बिनि उनाव दिनै BTC जोनोम जादों दिनै बिनि उनाव BTR जोनोम आरो बेबायदिनो जों जुदि नांलांबाय थायोब्ला दिनै बर'लेण्डआबो जोनोम जायो जों दिनै सिलायदों नङाब्लाबो जोंहा कनस्टिटिउसनेलि राइट बिनो रुजुखावनो लानो मोननो थाखाय दिनै अरुणाचलफोरनो जुदि ओरैनो होदोंब्ला सासेबो थैयालाब्लानो होदोंब्ला बियालाब्लानो जुदि अरुणाचलखौ होदोंब्ला दिनै बर'लेण्डखौ होनो हायै मा दं मानो होनो हाया दिनै 4 लाख 5 लाख नागाफोरनो जुदि स्टेट होनो हादोंब्ला 4 लाख 5 लाख दिनै खासिफोरनो होनो हादोंबा दिनै गार'फोरनो होनो हादोंबा दिनै बर'फोरा 4,000 5,000 थैनानै मानो मोनगोन जोंबो नांलांबाय थायोब्लानो जों दिनै मोनगोन आरो बे नांलांनाया माब्लाबाबो जोबनो दिनै जों नाङै 60 बोसोर जाबोबाय 60 बोसोर जाबोबाय आरो सासे मानसिखौ नोंथांमोना जेसेबां आसा खालामब्ला आं लुबैबाबो आं थांनानै थाबाय थानो गतिके दिनै जायफोरा उथिबोदों दिनै जायफोरा इयुननि जोलै बिसोरनो दिनै आरो नांगौ
जोंनि दिनै गोदान मुगानि जि नांनायनि जारिमिन बेखौ नायोबा जों नुनो मोनगोन जे ब्रिटिशनि समाव माबायदियै जोंनि सिनायथिनि थाखाय जोंनि मानसिनि थाखाय कालिचरन गुरुमोना नाजानायदों बिनि उनाव जों नुदों जे अल आसाम ट्राइबेल लिग खुलिनानै दिनैहाय जोंनि रुपनाथ ब्रह्ममोना भीमबर देउरि बिनि उनाव बिथांमोना थैखांजोबनानै आरो बिटिसि दानानै दिनै माबायदि उदयआव जोंनि समर ब्रह्म बिथांमोना सरन नार्जारिमोना बिनय एमएलए बिथांमोना माबायदि गोहो बोलो जों दिनै नाजादों बेफोरखौ नायोब्ला जों दिनै फोर्थ जेनेरेशन of our struggle, of our existence. जों दिनै फोर्थ जेनेरेशन गतिके जों थैलांब्लाबो जोंनि फिफ्थ जेनेरेशना नांबावनांगोन जों जेबो मोनाखै फिफ्थ जेनेरेशना थैलांजोबोबा नाङै आरो बिबावनांगोन सिक्स जेनेरेशन ओंखायनो नांनाया दिनै जोबनो गैया गासैबो बुहुमनि जारिमिनखौ जों नायोब्ला जों बे नांनायनि गेजेरजों जि नांगौ मानसिया दिनै मोनगोन नांनायाव जोबनो गैया बेनिखायनो जोब्बाय होननानै बे एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना जोंनि मावथिफ्रा माब्लाबाबो जोब्बाय होननानै मिनि खुसि जानांगौ आरोबाव गोदान जों जिखौ मोनाखै बेखौ लानो थाखाय मोननो थाखाय जों दिनै नांबावनांगोन दिनै जों गोहो बोलोजों नांनानै मोनिखौबो जों दिनै बेयाव दिनै गोबाङा हेंथा जानांगौ आं सानो परेश बरुवाया दाखालि बुंहरनायानो थिग बर'সকলে যি পাইছে বলৰ কাৰণে পাইছে বড়োসকলে যি অধিকাৰ পাইছে এইটো মানে বড়োসকলৰ শক্তি আৰু বলৰ কাৰণে जोंनि शक्तिनि थाखाय जोंनि खौसेथिनि थाखाय नोंथांमोना जिबायदि दुखु खस्थ' लादों जिबायदि नोंथांमोना हेफाजाब मदद होदों बेनि थाखायनो जों दिनै